गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नै आंहा भिडिअ लाबोनाया एसे गोबाव जाहांबायानोमोन आरोना भिडिअखौनो लाबोथाराखैमोन ओमफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनोसैलाय आरोना नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ मा जायो गासिखौबो नायजोबलांबासो नुलांगोन आरोना लोगोफोर अब्ला आंनि भिडिअखौ स्पिड खालामालासिनो गासिबो नायलांजोबदो ओमफ्राय नै लोगोफोर नैबा बैग्रि गोरान फोरानदोंमोन ना आङो ओमफ्राय बेखौ बैग्रि गोरान आसार खालामनो नागिरदों आरोना आङो नायलांबाय था भिडिअखौ होमबानो नुलांबाय थागोन मा होगोन आङो मा बोरै खालामगोन नायलांबाय थादो अब्ला जागोन ना जाया ट्राइ खालामनायनोसैलाय बे बैग्रिखौ आं नैबे दैयावहाय सुनानै लानोसै आरोना ओमफ्राय नै बैग्रिखौ आं बे दैयावहाय सुनानै लाबाय आरोना ओमफ्राय बे बैग्रिनाव जे देन्था थायोना नै देन्था बे देन्थाखौ गारनानै ओमफ्राय बैग्रिखौ एसे गेब्रु होनांगौ आरोना बिगुरखौ एसे गारनांगौ माने सिङावहाय हाबहैनाय बायदि आरोना ओमफ्राय सिगां आं नैबे देन्थाखौ गारग्रोनानै लानोसै नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ माने आं बेखौ दैयावहाय मोजाङै सुना लाखाबाय आरोना ओमफ्रायो बे दा आङो देन्थाखौ गारनोसै नै बिदि देन्थाखौ बिदि खालामनांगौ आरोना एसे बैग्रिखौ गेब्रु होनांगौ नै माने बे सिङाव हाबलांनाय बायदि आरोना आं जा बुस्थु होगोन बियो सिङाव हाबलांनाय बायदि आंबो एथ'बां माने गोरों नङा आरोना माने आंबो ट्राइसो खालामगोन सिगां बानायखांखाबायमोन आरो खालामखानायालाय ओमफ्रायो माबा आरो बानायबावनोसो एबारनिया माबायदि जायो नायलांबाय थादो गासिबखौबो सोलोंनानै लानायानो मोजां नालाय ओंखायनो आंबो गासिखौबो बानायनायजोबनो लुबैयो आरोना ओमफ्राय नै आंना बैग्रिया जाबाय आरोना आं गासिखौबो देन्था गारनानै सिफ्रुखांजोब्बायबो आरोना नै ओमफ्रायो नायलांबाय थादो माबोरै खालामो आङो बेयाव आं दा गुरखौ बयल खालामनानै लाग्रोनोसै आरोना सिगांनो बेयावहाय आङो सिगां बैग्रिखौ एवग्रोनानै लागोन आरोना बेयाव थाव एसे हरनोसै बानलु गोरान हरग्रोगोन आरोना बानलु गोरान ओमफ्राय बियो तेजपात बैग्रिखौ हरनानै दसे एवनोसै एवनानै बेवहाय आङो संख्रि एसे होनोसै ओमफ्राय हालदै पाउडार बेवहाय जिरा गुन्दै दसे खोबथ'नानै होनोसै आरोना
बेवहाय आं दा हाइजें हरनोसै आरोना हाइजें देनाय जाबाय ओमफ्रायो आं दहाय जे गुरखौ बयल खालामदोंमोन ना बेखौ आं दा बेजों सरनानै हरनोसै माने बेयाव बेम्फोर बायदिसिना थायो नालाय ओंखायनो बेजों सरनांगौ आरोना नै बेम्फोर थायो बेयावहाय बिदि ओंखायनो सरनांगौ ओमफ्राय आं दा बेखौ मोजाङै गोदौ होनानै लानोसै आरोना फाइनालि आंना बैग्रि आसार खालामनाया जाबाय आरोना ओमफ्राय आं दा आसारखौ बे बयामाव सोबाय आरोना आङो Boti जाबाय दा गोदौ जाखासिगोन ओमफ्राय आं दा बेखौ मोनसे टेस्ट खालामनायनि दे बेखौ माबायदि जादों बेफोर जादों बिराद टेस्ट जादों आरोना अब्ला आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाय